धन्यवाद दादा धन्यवाद दादा जानो हागौ राजखान्थिनि गेजेराव एना एनि नाथाय सिङाव गोथौ आरो गोरा अनलायनायनि सोमोन्दो दं जाय सोमोन्दोआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि एमएलए अखिल गगৈ बिथांमोननि गोथौ आरो गोरा सोमोन्दो राजखान्थिखौ लानानै साननैनि गेजेराव गावस्रादोंब्लाबो नाथाय मोनसे सावगारियावनो ज' जिरायना बाथ्रा सावरायलायनाय मिनिलायनायखौ नुनो मोन्दों बिथांमोनखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शिबसागराव दावबायहैदोंमोन बेयावनो आसाम शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगৈ बिथांखौ गोथौयै सोमोन्दो गोनां बायदियै बेरायफानाय आरो गिदिंफानायखौ नुनो मोन्दों जेब्ला आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा आं थांनोसै अखिल होनना बुङो अब्ला अखिल गगैया साबायखर थाबाय आदा होननानै बुंफिनो बेबायदि बाथ्रा बुंलायनाय बायदि ससियेल मिडिया फेसबुकफोराव जोबोद गोसारनो हमदों आरो राजखान्थियाव एना एनिब्लाबो बिथांमोनखौ बे होनाय सावगारियाव सिङाव गोथौयै सोमोन्दो थानाय एबा गोरोबलायनाय बायदिखौ नुनो मोन्दों बेबायदिनो सोमोन्दो थानायखौ नुनानै बे समाव गासै बर' रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे बाथ्रा बेरखांदों जानांगौ जे बर'नि माखासे दैदेनगिरिफोराबो राजखान्थिखौ लानानै गावजों गाव एना एनिब्लाबो सिङाव गोथौ आरो गुरै सोमोन्दो थानायमोनब्ला बेसे हामगौमोन थामहिनबा बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकार एबा प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव बेबायदि मोनसे सावगारियाव ज' जिरायलायनानै बायदि खोथा बाथ्रा सावरायलायनाय नुयोमोनब्ला बेसेदि हामगौमोन थारैनो हाग्रामा आरो प्रमद बर'नि गेजेराव बेबायदि समा फैमारगोन ना जेराव मोनसे जौसाङावनो हाग्रामा आरो प्रमद सानैखौबो बिबुंथि होनाय एबा सावरायलायनाय जानो हागौ राजखान्थिनि गेजेराव एना एनि नाथाय सिङाव गोथौ आरो गोरा अनलायनायनि सोमोन्दो दं जाय सोमोन्दोआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि एमएलए अखिल गगৈ बिथांमोननि गोथौ आरो गोरा सोमोन्दो राजखान्थिखौ लानानै साननैनि गेजेराव गावस्रादोंब्लाबो नाथाय मोनसे सावगारियावनो ज' जिरायना बाथ्रा सावरायलायनाय मिनिलायनायखौ नुनो मोन्दों बिथांमोनखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शिबसागराव दावबायहैदोंमोन बेयावनो आसाम शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगै बिथांखौ गोथौयै सोमोन्दो गोनां बायदियै बेरायफानाय आरो गिदिंफानायखौ नुनो मोन्दों जेब्ला आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा आं थांनोसै अखिल होनना बुङो अब्ला अखिल गगैया साबायखर थाबाय आदा होननानै बुंफिनो बेबायदि बाथ्रा बुंलायनाय बायदि ससियेल मिडिया फेसबुकफोराव जोबोद गोसारनो हमदों आरो राजखान्थियाव एना एनिब्लाबो बिथांमोनखौ बे होनाय सावगारियाव सिङाव गोथौयै सोमोन्दो थानाय एबा गोरोबलायनाय बायदिखौ नुनो मोन्दों बेबायदिनो सोमोन्दो थानायखौ नुनानै बे समाव गासै बर' रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे बाथ्रा बेरखांदों जानांगौ जे बर'नि माखासे दैदेनगिरिफोराबो राजखान्थिखौ लानानै गावजों गाव एना एनिब्लाबो सिङाव गोथौ आरो गुरै सोमोन्दो थानायमोनब्ला बेसे हामगौमोन थामहिनबा बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकार एबा प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव बेबायदि मोनसे सावगारियाव ज' जिरायलायनानै बायदि खोथा बाथ्रा सावरायलायनाय नुयोमोनब्ला बेसेदि हामगौमोन थारैनो हाग्रामा आरो प्रमद बर'नि गेजेराव बेबायदि समा फैमारगोन ना जेराव मोनसे जौसाङावनो हाग्रामा आरो प्रमद सानैखौबो बिबुंथि होनाय एबा सावरायलायनाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360